भारत सरकारनि जेजेएम बिथांखि थामहिनबा जल जीवन मिशन बिथांखि बायदि दै जगायग्रा मावख' बेखेवदों। दिनै चिरांनि सिमा आमगुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय लखिपुर गामियाव 19 नं सिडली चिरां बियाबनि एमएलए जयन बसुमतारी बिथाङा नखर नखर लोंग्रा गोग्गो दै जगायनो मावखुलि बेखेवना होबाय। बे हाबाफारियाव बाहागो लादों बारग' एमएलए निर्मल ब्रह्म आरो निसिमा ब्लकनि आफादगिरि दुलाल बसुमतारी बिथांमोना बिथांनि बेबादि गोग्गो लोंग्रा दै जगायनो बेखेवना होनायखौ गामिनि सुबुंफ्रा जोबोद गोजोननायखौ मोसा बरायनायखौ नुनो मोन्दों। बे समाव जोंनि खौरांनि गेजेरजों बिथां एमएलए जयन बसुमतारी बिथाङा मा फोरमायदों खोनासंनि। गिबियावनो बे लखिपुर गामिनि साफ्रोमबो रायजो राजाखौ आङो जोबोद आंनि फारसेनिफ्राय साबायखर जासिगोन, कंग्रेचुलेसन बिथांमोननो होगोन जे दिनै बे आमगुरि भिसिडिसिनि सिङाव थानाय नैबे लखिपुर गामियाव 65 लाख रांनि मोनसे जेजेएमनि स्किम दंमोन आरो बेयाव बेनिफिसियारि दं गासै 159टा। बे फेमिलिफोरनि थाखाय दिनै बे जेजेएम स्किमखौ जोङो बावसोमनानै होबाय, उसर्गा खालामबाय जे भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि बे मोनसे जोबोद गिदिर मोनसे सिमांमोन, बे अभिलाषी मोनसे आसनिमोन बियो जे भारताव थानाय साफ्रोमबो नखरफ्रोमबोनो मोनफा मोनफा दैनि मोनसे टेप जायखौ होनदों हर घर जल बा हर घर नाल, दा मोनफा मोनफा टेप मोनफ्रोमबो नखराव थानांगौ। दिनै बे 1,65 लाख रांजों जोबोद मोजाङै बे जेजेएमनि आसनिखौ नैबे लखिपुर गामियाव मावफुंबाय। गोग्गो दै लोंहोनायानो बेनि मोनसे थांखि आरो नांगौसिबां दै जाहाथे बिसोर मोननो हायो बेनो मोनसे थांखि। बे थांखिया जाफुंसारबाय, बेखायनो आङो प्राइम मिनिस्टारनि जे सिमां बे सिमांखौ जाफुंहोनायाव जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' आरो जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि नाजानाय, बिथांमोननि मावनायखौबो आङो दिनैहाय साबायखर जासिगोन। मानोना बिथांमोनहा जोंहा मोनसे टारगेट दङ जेजेएम स्किम मावफुंनायनि 2024 मायथाइनि गेजेराव बे जोबजोबनांगौ आरो सारा भारतआव बेखौ मोनसे मिशन हिसाबै बिसोर मावफुंनाय जादों। जेजेएम जायखौ बुंदों जल जीवन मिशन, बेखायनो बे मिशना 24आव जोबनांगौ आरो बेबायदियैनो दिनै टाइमलि बे खामानिखौ थिकादारा मोजाङै मावफुंनानै होबाय। बेखिनियावनो आङो बे गामिनि नखरफोरखौ खावलायदों जे मेनेजमेन्ट मोनसे कमिटि दङ आरो जल मित्र दङ, जे बिथांमोनहा जेन' जिनिसखौ लुफुंबाय बानायखांबाय होननानै गारसोनानै दोना। मानोना जिनिसा बानायनायनिख्रुइ बेखौ जोथोन लानायासो देरसिन बाथ्रा। दा दिनै लुफुंबाय जेजेएमखौ, बेखौ जोथोन लानांगोन आरो जोथोन लानानै गोग्गो दैखौ जेरैहाय लोंनो मोन्दों बेखौ जोथोन लानानै आरोबाव गोलाव समै जोङो लांनो हायो बे गामिया, बेनि थाखाय आं खावलायदों। प्रधान मन्त्रिनि जे सिमां बे सिमाङा दिनै बे लखिपुर गामियाव जाफुंसारबाय होननानै आं सानो। बियो एक्जाक्ट हिसाबखौ आं दा बुंथ'नो हानाय नङा, मानोना बियो पेज वाइसै फैबाय थादों जे गैयाब्लाबो 1,200नि खम जानाङा समस्थियाव, मानोना गामिफ्रा बेबायदि गोबां दङ। बेयाव मोनसेया जाहैबाय रेट्र'फिटिं आरो मोनसेया जाहैबाय नोङो गोदानै गायसनथारनाय। रेट्र'फिटिं माने मा, सिगाङाव गोजाम दंखायोमोन वाटार साप्लाइ स्किम, बेखौ गोदानै आरो माने लुफुंफिननाय, रिन'भेसन खालामनाय, आरो गुबुन मोनसेया जाहैबाय गोदानै फसंथारनाय। दा बे मोननैखौ लानानै हयथ' 1,200सो जाहैनो हागौ। दा बेजों आसा खालामदों जोंहा माखासे जायगाफोर दङ जेरैहाय भुटाननि खाथि खाला थानाय ओनसोल 10 किल'मिटार भुटाननिफ्राय बे ओनसोलाव दैनि जोबोद क्राइसिस दङ। बिथांमोना दैमा दैसानि हाखर हालानि बिलोनि दै लोंनांगौ जादों, बिथांमोनहा दंग'नि दै लोंनांगौ जादों। बे नैबे जुदि जेजेएम स्किमखौ बेयाव मावफुंनो हानाय जायो। आरोबाव मोनसे हिसाब दिनै जों मोननो हादों, जोंहा इन्जिनियारा खोन्थादों एसडिअ'आ, जे ओरैबायदि माखासे ओनसोल दंसै जेराव बेमाराबो जोंहा खमायदों होनदों। मानोना दैजों बिराद बेराम जायो। बे बेरामाबो दिनैहाय बे गोथार गोग्गो दै मोनलोंनायनि थाखाय खमायदों होनना बुंदों। बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो देरगाथाव बाथ्रा। रायजो राजाफ्रा बेखौ सुबिदानि थाखाय सानसेयावहाय खनबेसेसो बाहायनो हागोन? ओरैनो नियम बादियै खननै बाहायो, फुङाव खेबसे होयो आरो बेलासियाव खेबसे होयो।
नाथाय जोंहा टेंकि जिथु दंखायो जायखिजाया टाइमावनो बाहायनो हायो खिन्थु बेखौ मेचिन सानानै दै साखोनाय बा दै सोदांनाया जाहैबाय खननै फुङाव खेबसे आरो बेलासियाव खेबसे खिन्थु बेखौबो आरोबाव कमिटि दं बेयाव मोनसे मेनेजमेन्ट कमिटि बे मेनेजमेन्ट कमिटिया गावसिनि गोसो बायदियै टाइमखौ सोलायनानै लानो हायो खिन्थु आसल बाथ्राया जाहैबाय खेबनै होनांगौ सानसेयाव बेखिनि যিসকলে বাজাজ কোম্পানীৰ পৰা বাইক চলাবলৈ ভাল পায় তেওঁলোকৰ বাবে ভাল খবৰ মেগা লোন এক্সচেঞ্জ মেলাৰ লগতে কোকৰাঝাৰ চহৰৰ দাওহাৰু অটো এজেন্সিও দেৱালী ধামাকা অফাৰ লৈ আহিছে দেৱালী ধামাকা অফাৰ 16, 17, 18 আৰু 19 নৱেম্বৰত 4 দিনৰ বাবে অব্যাহত থাকিব লো ডাউন পৰিশোধ কৰি বাজাজ কোম্পানীৰ বাইক যেনে পালসাৰ সিটি প্লাটিনা আপুনি এভেঞ্জাৰ ডমিনাৰ আদি আৰু নতুনকৈ মুকলি কৰা বাইকও ক্ৰয় কৰিব পাৰে নতুন বাইকখনৰ সৈতে আপুনি বিনামূলীয়া 5 লিটাৰ পেট্ৰল 2টা হেলমেট সিট কভাৰ 12 ৱাচিং কুপন উপলব্ধ পাব লগতে বাইক ক্ৰেতাসকলক এক বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ বিকল্পও উপলব্ধ হ'ব কোকৰাঝাৰ চহৰৰ এখন দাওহাৰু অটো এজেন্সিয়ে নহয় লগতে কাৰিগাঁও উৎসৱ বিপণী দতমা উৎসৱ আপুনি ভোটত আউটলেট আৰু ফেষ্টিভ আউটলেট খাখা শ্বৰুমত ওপৰৰ সুবিধাও লাভ কৰিব পাৰে অধিক বিৱৰণ পাবলৈ এতিয়া 6000399187 বা 8822018193 নম্বৰত ফোন কৰক